गोजोन जानो थाखाय जाया गासै जिउआव खस्थ' खालामो बै बेक्तियासो मानसि। संसाराव बयनिख्रुइबो मोजांसिन माक्सा जाबाय रां, जाया बयनिबो खुगाखौ सिरि थाहोयो। बैबायदिखौबो थांनाय नुदों जाया अरायसम लोगोसे थानायनि प्रमिस खालामदोंमोन। मोजां मोननाया बै नङा जाया गोरलै गोरोन्थिनि थाखाय गावस्रालायो। बेखौ फाव फान्दायनायसो बुंनाय जायो। मोजां मोननायाथ' बैसो जाया गुबुननि गोरोन्थिखौबो निमाहा होनानै नोंजों लोगोसे गसंना थायो। जेराव जेराव आंनो नोंनि गोनांथिमोन बेयाव बैयाव लोगो नागारनायनि थाखाय साबायखर। मानोना आं बुजिबाय जोङो गावनि समायसायाव गावनो गसंथानाया मोजां। बिनिखायनो नोंनिसिम साबायखर। मानसिया गावनि नोजोराव सैथो जानांगौ। संसाराथ' इसोरखौबो दुखु मोनो। जाया नोंजों लोगोसे थानानैबो गुबुन सोरनिबा जानानै थायो। बेबायदिब्ला बियो नोंनिफ्राय गोजानाव थानायानो मोजांसिन। आरो नों मिन्थिना लादो सानसे नोंखौ जोबनो गैयै दाहायाव खोख्लैसिगोन। मानसिफोरनि थाखाय नों मात्र बै समसिमल' मोजां जेब्ला नोङो बिसोरनि आसाफोरखौ फुरा खालामना होयो। आरो नोंनि थाखाय नों मात्र बै समसिमल' मोजां जेब्ला नोङो बैनिफ्राय जेबो आसा खालामालाबानो थायो। दानि मुगायाव बारिफ्रावबो एसेबां जाब्रा थाया जेसेबां जाब्राखौ खायसे मानसिफोरा गुबुननि थाखाय गावनि गोसोआव लाना थायो। फोथायनानै था नाथाय गुबुननि सायाव नङा गावनि सायावसो। जों जायखौ बयनिख्रुइबो बांसिन आदोर खालामो बैबायदि मानसियानो जोंखौ बयनिख्रुइबो बांसिन दुखु होयो। बिनिखायनो फंसे बाथ्राखौ जेब्लाबो गोसोआव लाखि, गुबुननियाव नङा गावनियावनो सोनार। बे जिउआ रावनिबो नङा नोंनिसो। नोंथांमोन बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंना मोनाखै आंथ' मिन्थिया, नाथाय एसेब्लाबो नोंथांनि जिबनाव जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो, लोगोफोरनो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।